खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी। दिनै 15 फेब्रुवारि बर' हारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान। नंगौ, थांनाय 1967 मायथाइनि दिनैनि खालारावनो बर' हारिनि सिनस्रि, बर' हारिनि खैफोद खैदांनि थाखाय, बर' हारिनि राव हारिमु थुनलाइ आरो बर' हारिनि मोनथायनि थाखाय जोनोम मोननाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि सानावनो 1967 मायथाइनि दिनैनि सानावनो जोनोम मोनदोंमोन आरो दिनै फैयै फैयै दुलाराय बर' फरायसा आफादा 59थि गायसनथाइ सानाव आगान होबाय। नंगौ, आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि 59थि गायसनथाइ सानखौ आसाम नाङैनो मोनफ्रोमबो जिल्ला, मोनफ्रोमबो दखरा, मोनफ्रोमबो ओनसोलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि 59थि गायसनथाइ सानखौ फालिनाय जादों। बेबायदिनो बिटिसिनि सिङाव उदालगुरि, बाक्सा, चिरां, क'क्राझार, तामुलपुर जिल्लायावबो मैखोमै दुलाराय बर' फरायसा आफादा 59थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बे गोथार बर'नि जारिमिन सानखौ गाजा गोमजायै फालिनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे समाव मख'नांगोन दि दिनैनि साना बर' हारिनि थाखाय मोनसे खोब बावगार हायै जारिमिनारि सान आरो बेखौ लोब्बा लाखिनानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे 59थि आबसुनि जा गायसनथाइ सान बेखौ फालिनाय जादों आरो बेनि गेजेरजों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा गोबां जिल्लानिफ्राय गोबां दिनैनि बे सानजों लोब्बा लाखिनानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला दिनैनि बे जारिमिनारि सानजों लोब्बा लाखिनानै थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै सोर दैदेनगिरिया मा बाथ्रा बुंदों, जों बे बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि। एबसुनि रांखान्थि, समाजखान्थि आरो दुलाराय बर' माहारिनि थाखाय दिनैनि साना जोबोद गोग्गानायनि सान आरो दिनैनि बे गोथार सानावनो दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारियाव क'क्राझारनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव गायसनजादोंमोन। नाथाय बिनि सिगाङावबो गुबुन गुबुन जायगायाव एबसुनि आनसलिक कमिटि बा इउनिट कमिटि दाजादोंमोन, किन्तु मिरु आफाद हिसाबै 1967नि 15 फेब्रुवारियाव दादोंमोन आरो दिनै जोङो चिरां जिल्लानि बे बिरहांगाव उजान बाजार बे गेवलां फोथार आफादफोरा इउनिभारसिटि कलेज बयबो दिनै गावबा गाव ओनसोलाव गावबा गाव जायगायाव खुंदों। दिनैनि बे गोथार सानाव एबसुआव हाबा मावनानै जायफोरा रुंसारि जालांबाय, बड'लेण्ड सोमावसारनायाव जाय बिर जोहोलावफोर बिथांमोना मुंख्लं जालांबाय, बिथांमोननि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय इसोरनि आरज गाबो। दुलाराय बर' फरायसा आफादा ओरैबायदि मोनसे सक्तिशालि आफाद, जायखिजाया थासारियाव, जायखिजाया परिबेश परिस्थितियाव माहारिनि थामोनथा रैखाथि, हारिनि इसिङारि बायजोआरि खैफोदनि समाव, अलखदनि समाव जों गाबथाबोदों आरो एबसुनि सक्तिया मालाबाबो खुनु सरकारि फर्सआनो जा, बायजोनि फर्सआनो जा, इसिङारि फर्सआनो जा, जों मालाबाबो कमप्रमाइज खालामाखै आरो बेखायनो बर' हारिया दिनै जोङो मुलुग दरबाराव जोंनि बर' रावखौ 90 सिडुलाव थिसननाय, 93आव BSc एकर्ड, 2003आव बिटिसि सुक्ति, 2020 सनाव बिटिआर बर' गोजोन गोरोबथा, बे गोरोबथाफोरखौ मोननायनि गेजेरजों बड'फाखौ दिल्लीयाव गायसनहैनाय, बिनि मुसुखा गायसननाय आरो गोबां माखासे हाबाफारिफोरखौ दुलाराय बर' माहारिनि सार्थनि थाखाय, हारिनि गेरेमसा माहारि दानायनि एजेन्डा प्लेनिं पलिसिनि गेजेरजों जों मावफुंलांनो थाखाय दिनै सम्भब जादों आरो जेब्लायबो हारिया सिगां, हारिनि थाखाय आफाद आरो बे आफादाव जों साफा साफा मावथि, साफा साफा सैनिक बायदि बायदि आरो एबसु बे आफादाव थानानै जोङो जि मोनसे ट्रेक मोनथाय मर्यादा
आरो बर' हारिनि गासै बिथिंनि जौगानायनि थाखाय जों हाबा मावलांगोन आरो बेनो दिनैनि जोंनि दिनैनि बुब्लिनि बेनो जोंनि समायखिरा बे समायखिराखौ लानानै हारि सिबिनाय हारि दानाय गेरेमसा माहारि दानायनि थाखाय जों हाबा मावलांगोन गोजोन्थों। बर'नि बे बागुरुम्बाया सिखिरि मोसानाय नङा आसलथे बागुरुम्बानि गेजेरजोंनो बर'नि जिथु फिलसफि बर' जाथिनि थांना थानायनि दा फिलसफि मोनफ्रोमबो सम आरो थासारिजों दुलाराय बर' फरायसा आफादा मोनबा सान्थौखौ जोंनि जों जिथु थान्दै हमथानो जथुम जोंनि लाखियोब्लासो एगजिकिउटिभ मेलफ्राव बेखौ जोङो मोननो जोङो हायोब्लासो गोलावै गुवारै जोङो गोथौयै पर्जाल'चना खालामो बर' हिसाबै एबा जाय समाव सुबुं माहारिया आलादा रायजो गनायनानै लानानै दाबिनायनि दावगानो थाखाय थांखि हायोब्लासो बे आजावनांगौमोन जाथिया बुहुमाव अरायसम 1987 गेरेमसा जानो हायो 1986 थांनानै थानो हायो बड'फाया जि समाव आरो बिबान बिनि लाबाय गेजेरजोंसो आरो मानसिया थांखि मानसि आजावबाय हिसाबै 87 नि थांनानै सेकेन्ड थानो हायो मार्चनिफ्राय आलादा रायजोनि बर'नि आन्दलन बागुरुम्बा जागायबाय जिहेथु बेनि उनाव जोंनि 93 आव थैयावनो मोनसे एकर्ड जाबाय डिसिप्लिन दं फिन जिथु 96 आव बर'आ आरो दासिमबो जाथि एबसुनि गैजायामोनब्ला दैदेननायाव गावजों गाव बिएलटिनि खौरांखौ दैदेननायाव आलादा सावरायामोनब्ला रायजोनि आन्दलन बिनि जाबाय सोमोन्दो लालामाब्ला 2003 सनाव गावजों सुक्ति गाव मा जाबाय जागौमोन आरो बर'आ 2009 सनाव जानला मोनला हाबा बिटिसि जालाबायगौमोन गोरोबथानि उनाव खिन्थु फिन बर'आव मोनसे धोरोम थामथि दङ खेबनि थाखाय मोनसे आलादा रायजोनि आब्रुथि दङ आन्दलन मोनसे सिस्टेम दङ एनडिपिनि बेखायनो माने बर' पिस जाथिया डायलग जों बे आब्रुथि गासैखौबो गैयै नङा ज' बे खालामनानै बागुरुम्बानि गेजेरजोंनो 2020 नि पिस बर' एकर्डआ जाथिया जाबाय बुंनो नागिरदों जे बर' दा मोनसे एकर्ड जोबोद इमप्लिमेन्टेसननि खामानिया सानस्रि सोलिबाय गोनां थादों जाथि आरो बुहुमनि मिथिंगानि एकर्डआव सृष्टिनि गेजेरजों थांनानै फैनाय थाग्रा जिखिनि दफा आब्रुथिनि दङ गेजेरजों थांनानै थाग्रा सिमा धोरोमनि बारायनाय गेजेरजों थांनानै थाग्रा बे बिटिसि मोनसे बिटिआरनि मर गोख्रों अट'नमिनि बिसासा बाथ्रा बर' बागुरुम्बा कसारि बुंनो हायो काउन्सिलनि बाथ्रा आरो बागुरुम्बानि कार्बि गेजेराव आंलंनि जोङो एसटिनि बाथ्रा जोंनि बर'नि बेखौ जिउ मोगथाङाव जोबनो रोङै मावफुंनांगौ फावसायनो जाफुंनांगौनि रोङै थाखाय जोङो बे नाजाबाय मोनदांथिया थादों बागुरुम्बानि भारत गेजेरजोंनो सरकारजों बेरखाङो सावरायदों बेखेवलांगोन होननानै आरो जुदि साननायखौ मोनदों सरकारा आरो जोंखौ बेनि थगायो गेजेरजोंनो सरकारा दिन्थिलांदों टाइम बाउन्ड बागुरुम्बानि इमप्लिमेन्टेसन जुदि गेजेराव खालामा सोलोंथाइ दुलाराय बर' जोंनि फरायसा सृष्टि आफादा जोंनि जोङो टेलेन्ट बे टेलेन्टखौ गोनां जोङो जुदि जायोब्ला बाहायनो आरो रोङोब्ला जिकुनु बेखौ परिबेस जोङो अनसायनो परिस्थितियाव रोङोब्ला बे जोङो सनानि सावरायफिननानै देंखोनि बायदि थांखि जानानै आजावनानै मुलुगाव आलादा अरायसम जोंखौ रायजोनि बर' थाखाय जातिखौ जोङो सिनायथि होनो आबुं हागोन बे सोमावसारफिननो जोबोद थाखाय फिल'सफि गोनां जोङो थांखि बर'नि बे आजावनांगौनि बागुरुम्बाखौ थाखायबो जाहाथे मालाबाबो मानसिफ्रा फावसायनानै आं थानाय नङा गुरैयै खावलायो खिन्थु दिनै मिथिंगाजों जोङो लोगोसे मोनसे बे एकर्डखौ मोसानाय इमप्लिमेन्ट सृष्टिनि खालामनायनि मोनसे गेजेरजों मोसानाय होननानै बे जाहाथे बेखौ एकर्डनि जोङो मर्यादाखौ बेहाय जोङो हमथानानै जोङो होग्रोनो हायो बागुरुम्बानि नामा गुबै बा ओंथिखौ लाखिनो हायो जाहाथे नामा जों बे थांखियाव दङ बेखौ जोङो आरो मिसइउस खालामा जुदि रायजो सरकारा राजानिसिम बेखौ टाइम गुरै बाउन्ड खावलायनाय थाबाय मावफुङा बिनि आरो आं आसा डिसिसना खालामो अट'मेटिकेलि फैगोन जोंहा गोजोन्थों। बर' फरायसाफोरनि दुलाराय बर' फरायसा दिनै दा 59थि बे गायसनसाना मोनसे जारिमिनारि सान आरो बे जारिमिनारि सानाव बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनो मानोना बर' फरायसा आफादा बर' माहारिनि मोनसे सिनस्रि आफाद आरो आफादनि मोनफ्रोम हाबाफारिया बर' हारिनि थामोनथाय जौगाथाय आरो सुथुरा दिनै 21st सेन्सुरियाव मोनसे हारिया मोनसे हारिखौ गादबनानै दोननायनि मोनसे मुगा बे मुगायाव गसंथानो थाखाय बर' हारिखौ जेब्लायबो आखायाव हमनानै बोबथिंनाय बर' फरायसाफोरखौ होननो हायो गतिके खोब गोजोननाय मोन्दों। नैथियाव दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बर'नि सासे गागि थुनलाइगिरि जोंनि बिफा बर' बिथाङा दिनै मैया रुंसारि जानानै थांबाय बिथांनि रुंसारिखौ आंनि गोरबोआ जेखियानो जायाथों बे सम मोनसे सिस्टेमखा मुलुगनि सिस्टेमखा सानसे थांफिनखागोन नाथाय बिथांनि रुंसारिया जोंनि थाखाय गेदेर खहा लाबोबाय अब्लाबो आं दिनै अबंलावरिनिसिम आर'ज गाबदों बिथांनि जिउमाया जोंखौ जेब्लायबो नाहरबाय थानो हाथों अबंलावरिनि आशीर्बादजों आरो बिथांनि आशीर्बादा जों बर' हारिखौ बिथाङा जेसेबां मानि थुनलाइजों सोमोन्दो लानानै बर' हारिखौ जौगानायाव खामानि मावदोंमोन जोंखौ आशीर्बाद होथों आरो बिथांनि आशीर्बादा जोंजों थाथों आं खावलायबाय। गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि 59थि जोनोम सान बे जोनोम सानजों दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय बे उजान बाजार दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव बे बेरहांगामियाव बे हाबाफारिखौ खुंदों जोनोम सानखौ आङो बे हाबाफारिनि लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि
गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारीजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि, जिल्लानि, दख'रानि आरो दालाय आफादनि साफ्रोमबो मावथि बिथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ जासियो। जेन' बिथांमोनहा गाहाम देहा आरो गोसो मोदोम लानानै आफादाव थानानै बर' हारिनि थामोनथा रैखाथि आरो सिनायथिनि थाखाय बिथांमोनहा जेन' खामानि मावनो हायो, इसोरा बिथांमोनखौ गाहामै लाखिथों। बर' फरायसा आफादखौ फैबाय थानाय जुग जुग बोसोरसिम हारिनि थामोनथा रैखाथि सिनायथिनि थाखाय खामानि मावलांनो हाथों, आं बेखौ मिजिं खालामदों। इसोरा जेन' बेखौ बोर हरो। दुब्लियाव आं खावलायगोन साफ्रोमबो जोंनि गारजेन बिथांमोनखौ, साफ्रोमबो जोंनि फरायसा बिथांमोनखौ, साफ्रोमबो समाज जेन' दुलाराय बर' फरायसा आफादखौ मालाबा गाज्रि रोखोमै क्रिटिसाइज खालामनाय जों नुनो मोनो। बे सोंखारिनाया जेन' एबा जोङो पजिटिभ दिगाव जाहाथे क्रिटिसाइज खालामो। मानोना दुलाराय बर' फरायसा आफाद बेखौ जुदि जोनोम होआमोनबा बर' हारिया दिनैनि नैबे थासारिसिम हयथ' निसय। बेनिखायनो हारिनि सिनस्रि आफाद, बे आफादा अरायबो, बे आफादाव थानाय बिबानगिरिफ्रा अरायबो हारिनि थामोनथा रैखाथि सिनायथिनि थाखाय खामानि मावलांबाय थानो हाथों। बिनि थाखाय बयबो जाहाथे अनसायनाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि फारसे नोङो खामानि मावनो हायाखैब्लाबो बेखौ जेन' गाज्रि रोखोमै सोंखारिनाय बे जाहाथे जाया, आं बेखौ साफ्रोमबो सुबुंफोरखौ आं खावलायदों। आरो जायफ्रा दिनैहाय फरायसा एबा लाइमोनफोर, बे लाइमोनफोरा दुलाराय बर' फरायसा आफादाव फैनानै बेजों सोमोन्दो लाखिनानै जाहाथे खामानि मावनो आवगायबोयो। जोंनो बेबायदि आफादखौ फैबाय थानाय जुग जुग बोसोरसिम निस्सय नांगोन। बे आफादा जाहाथे थांनानै थाथों, बेखौ आं मिजिं खालामदों।